जों दिनै खायसे प्रेस खेला बायमा फैया जों खुनु जत लिटार दङ जागावो जों खायसे कक सागलानि बागै जों बे प्रेस खेला कारनके जों फायदा सममानि दिनाव 16 मे जों दिनै खुनु दंमाले हातिबो जों खायसे कतर खायसे रेलि खेला थांनाय दङ दिनै बिसेस खायसे खुनु एरियानि जत सिक्ला जालाय रं दै खायसे कतर रेलि जों खायनाय आरो रेलि खायमाने इशु का एक नम्बर बेले कतर इशु आपका दिनै अनारेबल डेपुटी सीएम नि जे स्पट पसंद हाजों माने आब्दुल रली 2 नम्बर पॉइंट दङ दिनै बीसी इलेक्शन दिनै बीसी इलेक्शन खायानि दं माने तामनि माखा गोबांमा दिनै ग्रामहाय दिनै जे ग्राम अञ्चल बीसी इलेक्शन नि बागै गोबांमा सामुं डेभलपमेन्ट सामुं नि दंखा जों तिबासा बसनो बेले कष्ट चलिबा दंनायो आ बीसी इलेक्शन फाट खायना बागै दिनै अब दंमासिनि आज रेलि इशु 3 नम्बर का दिनै सबसे मेन डिमांड जों तिब्रासन जे थिनांग जे डिमांड गेटार तिब्राले जों बुबाग्रानि खालामतै जों थांजों मारिन जे मोल जे जों तिब्रा थांनानै जे डिमांड गेटार तिब्राले जों आपनो रगै तेबे अवेयरनेस खायना बागै गामि गामि जों फोरांथि साना बागै जों दिन खुमुंनि परा सिगला रंतै आरो दिन खुमुं गाना दिनै बिशेष सिगला जों जे 5,000 1,000 2,000 सिगला जों रेलि खेलेने आं कबना मोसुम दिन प्रेस तरफ থেকে जोंनि आनि जायाव बिना फोरांखाय दंनाय रक खुमुलुं आप जों जत सिगला रं आं कइनाय आदिनो फाइनाल सम्मानि दिनो 16 मे हारिनि तिनटा दामखौ जों दंमाले हातिन जे पार्टी ऑफिस और फाइमाजा फाइना बाय कयु हाइनो हाय डेट सालायरखौ 16 मे हारिनि तिनटा दामखौ जों दंमाले हातिनि जे पार्टी ऑफिस जोंहा जमायनाय आरो जों रिलीज जों हामबाय